बर' फरायसा आफादा जे बड'फानि सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जों जेब्लायबो नाजागोन। मानो होनबा बड'फाया सिमां होलांदों जोंनो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानाय। आरो बे गेरेमसा माहारि दानो थाखाय जोङो फारफ्रोमबो बिथिंथिं जोङो गेरेमसा जानो हागोन। फारफ्रोमबो बिथिंथिं जोङो रोंखा राखा जानो हानांगोन। दिनैनि समाव जे सोलोंथाइ बिथिंनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबाय थादों। बेजों लोगोसे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बेखौ सरजाबनानै हाबा मावबाय थादों। आरो बिनि सायाव जोङो आरो गोथौसिन एलपिनिफ्राय लानानै इउनिभारसिटि फरायनाय जे फरायसाफोरखौ लानानै सावरायनाय, गारजेनफोरखौ लानानै सावरायनाय बे हाबाफारिखौ जोङो थि खालामनानै लादों। बेजों लोगोसे दिनै जोङो रांखान्थि बिथिङाव जों जौगाथारनो हानांगोन। जे रांखान्थिया जोंनि आखाइ मुथायाव जुदि थायाब्ला बर' हारिया माब्लाबाबो जौगानाय नङा। मानो होनब्ला जोङो जुदि दिनै नायोब्ला जोङो गोबां समाव जोंनि सिखारनायनिफ्राय लानानै जोंनि उन्दुनायसिम, जानाय लोंनायसिम गासिबो जोङो गुबुननि सायाव सोनारनायखौ जों नुनो मोनो। दिनै जोंनि जानाय लोंनाय, जोंनि गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जों गुबुनाव सोनारबाय नामा? दा बिनि थाखाय जुदि जोङो गासिबो बिथिङाव जुदि गुबुनाव सोनारनो गोनां जायोब्ला जोंनि बाहायनायनिफ्राय लानानै, जोंनि जानाय लोंनायनिफ्राय लानानै, अब्ला जोंनि रांखान्थि हालोदा जोंना मोजां थानाय नङा। रांखान्थि हालोदा जोंनि आखायाव थानाय नङा। दा बिनि थाखायनो जोंनाव माखासे आखु दंमोन जे जोङो रांखान्थि जौगानो थाखाय जों दाउ अमा फिसिनाय बे हुदाया जोंहा दंखायोमोन। बेखौ जों बोरै गोजोर खालामनो हायो? बेजों लोगोसे दानाय लुनाय जोंनि हुदाया दंखायोमोन। बेखौ जों बोरै गोजोर खालामनो हायो? दा बेनि थाखाय जोङो रायजो राजाजों सावरायनाय माखासे बिथांखिखौ जोङो बेवहाय लागोन। आरो दिनै नैथि डेलिगेट जागोन। बे नैथि डेलिगेटआव जोङो माखासे बिथांखि लानानै नोंथांमोननि गेजेरजों, नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों फोसावगोन। फैबाय थानाय जे बोसोरसे समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लाया मा हाबाफारि लानाय जादों आरो माखासे जे बिथांखिफोरखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाव बेखौ दैथायहरनाय जागोन।